खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 जानुवारि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। फालांगियाव खहा जागोन, न'खराव आंखाल नुजाथिगोन, जायखिजाया मुवा बेसाद फाननाय बायनायाव खहा दं। बृष राशि। मोजां सान, न'खराव धोन फैगोन। दिनैनि सानाव लटारिफोर लायोब्ला नोंथांनि खाफालाव जुफिनायनि मिजिं दं। मिथुन राशि। मोजां बेसादा खहा जागोन, रांखावरि जोबस्रांगोन, धोन आरजिनायनि फारसे गोब्राब जागोन। कर्कट राशि। मोजां सान, न'खराव गोजोन खुसि फैगोन, गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारनायनि बांसिन मिजिं दं। सिंह राशि। गोसोनि हास्थायनाया बारा जागोन, गोसोआव साननानै थानाय खामानिफोरखौ मावनो लुबैगोन, गुबुननि खोथा लानाय नङा। कन्या राशि। न'खराव नांलायनाय जागोन, एसे जेंनायानो गिदिर जालांगोन, दुखु दाहाजों समखौ बारहोनांगोन। तुला राशि। हरखाब बिसि फिसायनि गेजेराव नांलायगोन, गोसोनि रागाखौ गुबुननाव हगारगोन, दुखुआ नोंथांनि गोसोखौ लोरबां खालामगोन। वृश्चिक राशि। मोजां सान, लोगोफोरजों हाजासे रंजागोन, दुखु दाहाया गोसोनिफ्राय जायखारगोन। धनु राशि। गुबुननिफ्राय मदद मोनगोन, गोसोआ थुलुंगाखांगोन, मोजां खामानि मावनायनि फारसे आगान सुरगोन। मकर राशि। जेंना जेंसिनि गेजेरजों समखौ बारहोनांगोन, गोसोआ जेरावबो गोजोननाय नङा, बायदिसिना साननायफ्रा गोसोआव जायगा लागोन। कुम्भ राशि। गोसोआ मानोबा उसुखुथु जागोन, थि समावनो खामानि मावनो हानाय नङा, गोसोआ मोननै मोनथाम जागोन। मीन राशि। देहानि फारसे मोजां, बेमार आजारफ्रा जोबस्रांगोन, गोग्गो देहाखौ लानानै गोसोआ रेजें मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। Good news for everyone. St. Xavier Institute, Bongaigaon, in collaboration with Career Point IS Academy Guwahati, is going to hold FAC free workshop seminar event for FAC interested students. The said event is going to be on 8th of this month. Every FAC aspirant and interested student can join the event at 11 AM and the joining registration is still going on their official website www.careerpointas.com, or you can directly contact them at 9387271386 8822807553 for registration. The address of the event is St. Xavier Institute, Sapaguri Road, 2nd floor, above SBI North, Bongaigaon, Assam. We know that the Assam Public Service Commission is going to organize a combined competitive examination 2022 for candidates, and there will be 793 vacancies in various posts across various departments of the Assam government administration. So for that examination, candidates can have such kind of encouragement and inspiration through this beautiful event. It's very mentionable that the St. Xavier Institute, Bongaigaon, provides an excellent coaching to crack every competitive exam, and teaching faculties of this institute are all from Delhi, Patna and Guwahati, which were so intelligent and highly educated. So why are you still waiting for? Go and register yourself.